दिनै जुदि गोजोननि बाथ्रा बुङो गाहाय सोर लाबोदों सोर लाबोआखै बेखौ दाबि खालामनो दरकार गैया हाथियार लाग्रा आफादफ्रा गावसोरनो जुदि गोजोननि लामायाव फैयामोनबा बाहेरावबो गोजोन लाबोनो हाया आरो हाथियार लाग्रा आफादफोरखौ शान्ति चुक्तिसिम लांनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों आंबो दं आंबादिनो गोबां मानसि दं बेनि मोनसे बिराद गिदिर रल थाबाय इभेन 2023 BLT चुक्ति खालामनायाव गासै बर' जाथियानो नांफाजोबनानै मोनसे शान्ति प्रक्रियायाव लाबोदों ओंखायनो शान्तिया गोजोना बैसोरनि थाखाय फैदों जायफ्रानाखि गावनो गाव हाथियार आरो हिंसानि लामाखौ गारनानै गोजोननि थाखाय दावगाबोदों ओंखायनो बेखौ जों दिनै हयथ' गभर्नमेन्टआ सोरनिबा दिनाव दं आरो बे गभर्नमेन्टनि दिनाव जाबाय गभर्नमेन्टआ सहाय खालामदों जों धन्यबाद होगोन खिन्थु बैसोर हाथियार गारफैयामोनबा बे शान्तियाबो फैनाय नङामोन बेनि थाखाय शान्ति आरो गोजोनखौ स्थायी खालामनो आरोबाव माखासे समनि दरकार दंबावो जिहेतु दाबो जों बुंनो हाया जे स्थायी जालांनोसै फैनाया फैबाय नाथाय बेसेबां गोबाव स्थायी जागोन तो बेखौ लानानै दिनै दा जायफ्रानाखि गोरोबथायाव सलिनाय बिथांमोननि आखायाव बिटिसिनि क्षमताया आरो 5 बोसोर थाबावनाया दरकार आं बेखौ सानो आरो दिनै जेसेबां राजनैतिक दल दं बे राजनैतिक दलफ्राबो बेखौ बुजिलायनानै सन्मान होलायोबा मोजां